हेल' नै दायो दिना बसुमतारी फैबाय आरो बेजों लोगोसेनो हनै उनजों नुहुरगोन कारिश्मा बर' नायलांबाय थादो जागायजेननिफ्राय जोबजासिम जाहाथे नायनानै गोजोननाय मोनो। दायो दसे रेस्ट लानानैहाय ओंखाम जाखांनानै बल फिल्डआव थांगोन नालाय बेखायनो बेनि उनावसो फिल्ड फारसे थांगोन। खेब्रा लोगोसो ओजोंनिफ्रायसो फैदों। मोजां प्लेटफर्म खालायदो दा नायनोसैलाय जोङो रायजोफ्राबो गोबाङै नेगासिनो दङ फोथाराव मानसि बुरजा जाथारबाय दा जोङो नैबे न'आवहाय थाथ'नोसै नैबे सासे मिजिं सोरां बसुमतारी बाक्सानि ना औ मा खाथिनो जों पुरुषमामोननि गामि आरो मोजां ना मोजां बिदि लोगो मोजां बिदि लोगो मोनब्ला बिराद मोजां मोनो ना माने बिदि सावथुन मुलुगनि बा माबानि बे माबाखौ लोगो मोनोब्ला माने मोजां मोनो माने स्क्रिनावल' नायबाय थानाय जायोना ओमफ्राय मोगथाङाव लोगो मोनोब्ला मोजां मोनो मोजां एखेबारे दे आरो आवगायलांबाय थादो ओमफ्राय नोंनि फेभरेटआ सोर माबायावहाय बलिउडआव एक्टराव आमिर खान आदसा ओमफ्राय एक्ट्रिसा आइश्वर्या राय येस मोजां थांबाय थादिनि ना दे आस्ते आस्ते बिराद मोजां मोनबाय दिनै लोगो मोननानै आं बेखौ मोजां मोनो दायो फिल्ड फारसे थांसिगोन। मानोना जोंनि रिकुवेस्ट खालामनाय एबा जोंनि लिंहरनायखौ ना खालामालासे एबा माना खालामालासे दिनैहाय जोंनि गेजेराव एबा जोंनि नाम्बार 2 माथिगारि सानजारां क्लाबनि प्लेग्राउन्डआव सफैनायनि थाखाय जोंनि सानजारां क्लाबनिफ्राय एबा जोंनि गामिनि जानानै नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखौ जोंनि गेजेराव होयो बिथांमोननि थाखाय आखाइ खबनानै आरो बे समाव खावलायदों जे दिनैनि बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरजों जाय बिथांमोना सफैफादों बिथांमोनजों अननानै खेबसेल' गसंदो मानोना जोंहा समनि आंखाल आरो लोगोसे जोङो सिगांग्रो निमाहा बिहरनाय थाबाय जोंहा समनि आंखाल बेनिखायनो खावलायदों अननानै बयबो गसंनानै होयो आरो जोङो दिनैनि बे फिसा एबा जोंनि अननायनि नेरसोन एबा हिसाबै जों गांसे आर'नाइजों बरायगोन गांसे आर'नाइजों अननानै बयबो गसंगोन बिथांमोननि थाखाय
नोंथांमोना जे बेखौहाय बेखायालासेनो अननानै नायलाङो एबा